खामसाव माथो जायलाला रायफै बेहाय माथो खानायफोरखौनो सिनजाया नामा नोंलाय जालायलांला गगा मोननायफ्रा अखा हाबाय थानाय सामफ्रामबो दैबाना जानानै थांनोनो मोनाखै दखानफ्रानो बन्द आरो ना खानाय सिनजानायनिसो गोब्रामदोंलै आंखौ आच्छा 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 फैदो फै नोंहालाय साला मैयानिखौ बावदों नोङो दैयाव मानो जब्ब होलांनायमोनलाय नोङो थोद जाम्बा बेखौ होनबावो नामा लामायानो दैजों लोमजोबखानाय हाखरखौ नुवा बेवहायलाय मारैबा गोलैफ्लांबाय बेखौनो होनलायबाय आरो नोंहा खनसे नङा खननै नङा नोंखौ नायना हाखराव जब्ब गोलैनाया है नङालै नोंखौलाय सोर मालाय अट'जों थांनाय सिख्लाखौ नाहरनो थिननायरा बेयावसो नायसनाखै दा नोङो हाखरखौ बाहाय दैखौसो दाय होदलाबायदों जाबाय दे जाबाय ओमफ्राय मा जाबावनांगौ जाखो बिराद प्रब्लेम मोनबायलां दैबानाखौ औलै बेनोथ' जादों गस्ला गिन्जि सोमनानै दोनदोंमोन आं मास मोनसे जालायलायबाय सान्दुं दुंगोन साननानै सोमनानै दोनबाय गैया आरो मा गस्ला गिन्जि माबा माबि दंदेरबावोसोमोन फिसा फेनलाव जारलालै औलै खामसाव नाथाय दै बानायाथ' जानांगौआ जाखाबाय ओमफ्रायो दा जाखिनि सुबुंफ्रा सोर सोर अबाव रिलिफ जानानै थानांदों बैफोरखौसो एसे साननांगौलै जोंहा रायजोफ्रा सानाबालाय सोरथो सानबावनो माथो रावबो आगानखौनो होथारा औलै बा फेसबुक इन्सटाग्राम ससियेल मिडिया नायबानो दैजों लोमनानै गोदाव सोराव जानांनाय सुबुंफोरखौ नुनानैनो दुखु मोनो अबाव रिलिफ जाहैनांनाय गावनि जायगाखौ गारनानै खारनांबाय बेसाराफोर सम्पति गोमाजानाय दुखु मोनोलै बा औलै बा बेफोरखौ जों नुखानानै माबा मोनसे कमेन्ट फरायनोसै माबा मोनसे दुखुनि कमेन्ट हरफिनसै हे भगबान हेल्प खालामदो बेफोरबायदिजोंलाय मा जानोब्रा गावजों गाव अनलायनानै मदद होलायनांगौखौ होला बे भगबानखौसो हे भगबान होननानै लेंहरबाय थाबा हेल्प बिबाय थाबा मोनगोनफा खामसाव ब्राबा थाङै थुङै लासाव भगबानासो दाय जाबावगोन जों जाबावगोनसो नोंनो हेल्प खालामाखै होननानै भगबानाखि बेयाव फैयो जोंनो मानोथो गियान होदों भगबाना मानोथो मेलेम हरदों जोंनो गावजों गाव अनलायनानै था होननानैसो हरदोंथ गावजों गाव हेल्प होलायनानै था होननानै होमबालाय जोंनो मेलेमखौनो हरनाङामोन जुनारसो जाजोबनांगौमोन गासिबो बिदिब्ला गाबोन थांसै खामसाव गाव हानायखिनिखौ होबोनोसै गावजों गाव एसे हेल्प होलायाबालाय माथो जानो एसेबाबोथ' जायो नंगौबा अब्ला गाबोन फुङावनो थांसै बा